Hello friends, welcome to Prodip Daimari YouTube channel. दिनैहाय सेबानि रिजाल्ट दङ। दा सेबानि रिजाल्टखौ बोरै नायगोन नोंथांमोननो आङो मोनसे एप खिन्थानो नागिरदों। बे एपआनो जाहैबाय प्ले स्ट'राव थां। प्ले स्ट'राव थांनानै सेबा होनदों, सेबा रिजाल्ट नै सेबा रिजाल्ट 2022 दङ। बेखौ बोदो। दा बेयाव दङ माबायदि दं नै नायना लाबानो जाबाय। दा बेयावहाय दङ नै B18 दङ ना, B18 आव एबार नैबे देग्लायनिखौ होनांगोन। B22 बेखौ होनांगोन आरोना, देग्लायनिया B22 जागोन B18 नि जायगायाव। ओमफ्रायो नैबे इन्टार रलआव जाहैबाय। इन्टार रलआव बिदिनो नोंना 01, 00 बेफोरबायदि दङब्ला बेखौ होदो। ओमफ्रायो नं दङ, एबारना इन्टार नं होनदों, एबारना इन्टार नं बेयावहाय होदो। नोंना जेनेबा नङा 0881 बेफोरबायदि दङब्ला बेखौ होदो। नोंनिया मा नाम्बार आरो एडमिट कार्डनिया मा नाम्बार बेखौहाय होबानो जाबाय। ओमफ्रायो नैयावहाय इन्टार केप्चा होनदों, बेयावहाय इदिनो नाम्बार फैगोन। बे नाम्बारखौ नोङो बेवहाय माबा खालामबानो जाबाय, थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव गेट रिजाल्टखौ थुदो। गेट रिजाल्टखौ थुखांनायनि उनाव नैबेफोरबायदि फैसिगोन रिजाल्टआ। पार्सनेल डिटेल्स होनदों, रल नाम्बारा जाहैबाय नै दहायना बेबायदिमोन नालाय B18 जाहैबाय। ओमफ्राय आं दहाय खिन्थानाया नैबे 016 बेना जेनेबा बै समाव बेबायदि जानो हानायमोन, बे सासे मानसिना जेनेबा। ओमफ्रायो नङा जाहैबाय ना 0025 बेबायदिमोन आरोना। कर्स HSLC। ओमफ्राय सेन्ट्रे, नैबे सेन्ट्रेनिया बे जाहैबाय भबानिपुर HS स्कुल बे फैदों आरो। ओमफ्राय स्कुलाबो इना बे भबानिपुर HS स्कुलानो। ओमफ्राय नेमा जाहैबाय कनिन कलिता बेबायदि आरोना, कनिन कलिता बेबायदि नुजाफैगोन नोंथांमोननियावबो एपखौ डाउनलड खालामना नायोब्ला। होनदों मार्कस डिटेल्सबो नुखागोन नोंथांमोना बेयावहाय। मार्कस डिटेल्सआ जाहैबाय नै साबजेक्ट दङ, एसामिस, इंलिश, जेनेरेल मेथामेटिक्स, जेनेरेल साइन्स, ससियेल साइन्स, हिन्दी बेबायदि फैगोन। ओमफ्राय थिउरियाव बेसे मोन्दों होनदों, बेफोरबायदि फैगोन। ओमफ्राय टटेल बेसे मोन्दों बेयावहाय। ओमफ्राय नैयाव प्रजेक्टफ्राव बेसे मोन्दों बेफोरखौबो नुखागोन नोंथांमोन। ओमफ्राय रिजाल्टआ नै मोनसे साबजेक्टआव P नुयोब्ला पास जागोन, F नुयोब्ला फेल जागोन नोंथांमोन। दा नैबेनि बेयावहाय खिन्थानाय मथे नैबेनिया पास गोजा नोंथांमोन। ओमफ्राय दा नै ओरैजाय फैबाय, इयावहाय पार्सनेल डिटेल्स होनदों। इयावहाय दहायनाथ' बेखौ नायखाबायमोन नालाय। दा नै बेयाव दङ नेम कनिन कलिता, ओमफ्राय फादार्स नेम, मादार्स नेमबो नुगोन नोंथांमोन बेबायदि आरो। दा नोंथांमोना बेबायदि चेक खालामहैबानो जाबाय एपखौ डाउनलड खालामनानै। एपनि नामा सेबा रिजाल्ट आरो सेबा रिजाल्ट, बेखौ नोंसोरो इनस्टल खालामबानो जाबाय। आंबो इनस्टल खालामना लानोसै, आंहाबो दा नायनांगौ दङ। दा इनस्टल खालामबाय नोंथांमोन। नेटआ एसे स्ल' जोंहानियाव, नेटआनो नांनो नागिरथारा, खमथार। $29, $40 थांखाबाय खेबसेनो, 47। दा बेबायदि आरोना। आंबो सिगां बेयावनो नायबाय थाखायोमोन। ओमफ्राय दा नोंथांमोनाबो सोरबाफोर नायोब्ला बेयाव नायनानै गाव गावनि रल नंफोरखौ मोजाङै बहायनानै नायबानो जाबाय। इनस्टल जाबाय, इनस्टलिं गोबाव लाथारो। दा नोंथांमोन नै इनस्टल जाबाय, अपेनाव थुनायनिसै आंबो।
अपेनाव थुबाय ओमफ्राय नैबेबायदि फैदों बेफोरना कारेन्ट इयार रिजाल्ट प्रेभियास इयार रिजाल्ट दा कारेन्टलि इयार रिजाल्ट बेवहाय थुनोसै आङो बेयाव थुनानै नै मबाइल नाम्बार बिदों मबाइल नाम्बार होनसै 6001726956 नेमा जाहैबाय प्रदीप दैमारि नेमा जाहैबाय प्रदीप दैमारि नेमा जाहैबाय प्रदीप दैमारि ओमफ्रायो इयावहाय सोंदों हायार सेकेन्डारिखौ होबाय ओमफ्रायो दानिया नैयावहाय होदो रेजिस्टार Board of Secondary Education Assam HSLC AHM Result 2022 Result today at 10 AM नोंथांमोन दिनैनि रिजाल्टआथ' फुंनि AM निफ्रायसो होगोन नालाय दा बेखौ होना दोनथ'दों Result today at 10 AM दा इयाव जेबो अपसन फैयाबो जानो हानाय नोंथांमोन दा इयाव नोंथांमोन जेबो अपसन फैथ'नाय नङा बिदिनो लडिंआवनो थाबाय थागोन